बिटिसि गभर्नमेन्टआ जोंखौ फेरलेबबो नायहराखै दा दिनै जों फैयै फैयै नै दा बिटिआर एकर्डआव जोंहा प्रमद बर' सारा नायथिंदों अनदों नुसनदों जोङो बिनि थाखाय जोङो सानथ्र'हायै गोजोननाय थादों दा जोङो सारखौ जाहाथे जोंनि सिमुलगुरिनि लखिमपुर सिमुलगुरि एरियाखौबो उन जाथायाव जाहाथे जोंनि माबाखौ नयथा गामिखौ जाहाथे सोसनो जोंनि बे सिमुलगुरि एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया आरो गासिबो रिभिनिउ गोजा बे रिभिनिउ भिलेज जानानै दा जाहाथे जोंखौ सोसनो आङो खौरां बुथुमग्राफोरनिसिम सिगां सिगां आं साबायखर बावग्रोबाय आङो 1 नं बिक्रमपुरनि जानानै लखिमपुर डिस्ट्रिक्ट दा आङो बुंनो सानदों दा सिगां सिगां आं बुंनो सानदों जोंहा प्रमद बर'खौ आङो गोसो गोरबोजों बिराद गोजोननाय आरो साबायखर बावग्रोनाय थाबाय दा जोङो मोनथाम एकर्ड जादोंमोन मोनथाम एकर्डआव सिगाङाव जाहैबाय बिएससिनि उनाव बिटिसिनि उनाव बिटिआर दा बै मोननै जिथु एकर्ड बिएससि आरो बिटिसि जोंनि गहपुर बा सिमुलगुरि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि जोंनि बे बर' रायजोखौ बै गभर्नमेन्टआ जोंखौ नाहराखै जोंखौ नुहुराखै जोंखौ नायसनाखै जों जे बेसेबां दावहा नांबोदोंमोन एबसुनि दिनाव आंबो सासे दिनै भलन्टियार पस्टनि मानसि आंनो बहुद माने बेहाय खस्थ' मोनबोदों जोंहा बेहाय सावजालांदों सिमुलगुरि एरिया एफेक्टेड एरिया जोङो गाननाय जोमनाय गैया माइरं गरसे गैया बेबायदि सोलिनानै जों फैदों दा होमबाबो जोङो नेनानै दङमोन बिटिसि गभर्नमेन्टखौ खिन्थु दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ जोंखौ फेरलेबबो नायहराखै दा दिनै जों फैयै फैयै नै दा बिटिआर एकर्डआव जोंहा प्रमद बर' सारा नायथिंदों अनदों नुसनदों जोङो बिनि थाखाय जोङो सानथ्र'हायै गोजोननाय थादों दा जोङो सारखौ जाहाथे जोंनि सिमुलगुरिनि लखिमपुर सिमुलगुरि एरियाखौबो उन जाथायाव जाहाथे जोंनि माबाखौ नयथा गामिखौ जाहाथे सोसनो जोंनि बे सिमुलगुरि एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया आरो गासिबो रिभिनिउ गोजा बे रिभिनिउ भिलेज जानानै दा जाहाथे जोंखौ सोसनो आरो जोंना गहपुर जिथुनाखि बिश्वनाथ जिल्ला बे जिल्लाजोंनो जोंना नांजाबफाखानाय कन्टिगुवास एरियाखा जाहाथे जोंखौ गारलाङा सारनिसिम जोङो खावलायनाय थायो जाहाथे जोंनि सिमुलगुरिखौ मालाबाबो बावा आरो बेजों लोगोसे जा डिफेन्साराबो जाहाथे बावा गोसोखाङो सिमुलगुरि एरियाखौ जोङो बिसिनिसिम जोङो रोजा रोजा खुलुमनाय थाहरो जाहाथे जोंखौ बावा आं बेखौनो एसेयावनो बुंनानै फोजोबथ'नाय जाहैबाय नोंथांमोननि गामि एबा जायगा आरो बुथा गामिखौ सोनो थाखाय बिटिआरआव सोनो थाखाय जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ फैफिननांगौ जागोन दायो बै बिटिआर गभर्नमेन्ट फैफिननो थाखाय जोंहा माखासे बिटिआरआव हाबनाय गामिफ्रा भट होनांगौ जागोन दा बे समाव मा खावलायगोन रायजो राजा हाबखानाय गामिफोरखौ आङो नैबे सोंनाया बिराद गोथाव सोंनाय जादों दा जिथुनाखि जोंहा बिटिआरआव माखासे सोसनजादों गहपुरनि बिश्वनाथनि ओरै ढेकियाजुलि राङापारानि दा बिसोरखौ आङो सिमुलगुरिनिफ्राय आङो गुरैयै खावलायहरनाय जायो जोङो बिटिआर एकर्डनिफ्रायसो जोङो बे माबाखौ माखासे एरियाखौ एक्सटेनसनाव जा प्रमद बर'आसो बानायनानै गालांदों जाहाथे बिसोरबो जाहाथे प्रमद बर'नि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जय जुक्त खालामनानै नेक्स्ट जिथु थालांनाय गामि थालांनाय बेखौ जाहाथे सोसनलांजोबनो हायो बेखौनो जोङो बै हाबखानाय गामिफोरखौ खावलायहरनाय जाहरबाय